बयनिबो थाखाय बोर जानानै थाबायनो नांगोन हमारे जीवन में हम जो बोलते हैं जैसे हम चलते हैं जो हम करते हैं वो सब में बिहावफोरजोंसो थायोलै नैबो आफा हंनाय आफा दंबावो सासे आशीर्वाद दिया है तो हमें लोगों के बीच बा नैबे फिसालालै आंनि लोगों के लिए हमें आशीर्वाद फिरा फिसाला लाजियोसो हरा सेसनालै उनाव दे लायबोदोंमोन लाजियोसो फिसालाया फिसाला नोगोद लाजियो आंनिया फाग्लासो ओमफ्राय गोजोननाय थाबाय मोनानि बयनिसिमबो मा एफा लाजियो आंलाय फिसालालाय फै ओरैनो हरा केमेरायाव फिसाला लाजियो लोगोफोर आंनि नै फिसाला लाजियोसो मोजां रा ओरैनो हलै एसे मोजां दालाय बिहामजोआखौ फाग्ला आंसो लायगोन दिन सेस जाखानाय माथो नोंसो नै ओरैनो हर फिसाला लायगासिनो दङ ओरैनो हरा केमेरायाव हेल' गाइस होनदो सेस जानायलै माने फिसाला जोबोद लाजियो आंना केमेरायाव फैनोनो ओमफ्राय MDRT बड' मा आदा होनदों नै मा ओमफ्राय जास्ट ओरैनो लाइभआव फैलायबाय आरोना नोंथांमोनजों कमेन्ट खालामनो हागोन दे प्रग्रामा ओरै जागासिनो ओमफ्राय आं हाबहैयाखिसै आरो सिङावहाय ओमफ्राय मा होनदों सानसुमा बरगयारि ब्लग हेल' ब्रादार होनदों जास्ट नोंथांमोनजों लाइभआव फैबाय ओमफ्राय कमेन्ट खालामबावनो हागोन दे गोसोबादि कमेन्ट खालाम लोगोफोर बेटारिया खिन्थु गैला दे आंना एसेल'सै 26%ल'सै बेटारि जोबजासे थानोसै आङो ओरैहाय आंहा दं नै आफा दङ बिहावसोसो दे गुबुन नङा बिहावफोरजोंल' थायो आङो ओमफ्राय आङो आर'नाइबो लाबोआखिसै दिनैहाय कमेन्ट खालाम बयबो ओमफ्राय नैबे जायफ्रा जावैनि साबसक्राइबारफोर आंनियावबो थांनानै नायहैदो औ चेनेल दङ आफानिबो जसेफ नार्जारि चेनेल दङ एकदमबारे आं नोंसिनि लाइभ होनायखौ नायदों आरो माबायदि ओमफ्राय आं कमेन्टखौ गासैखौबो फरायखागोन दे लंकेश्वर बसुमतारी होनो सबायाव ना आंबो गाबोन थांगोन अके फैला लोगो मोनफैगोन ब्रादार दे गाबोन फैखागोन आंबो दे ओमफ्राय मा होनदों AN ब्लग 09 नाइस ब्रादार थेंक इउ ब्रादार लाइभआव फैनायनि थाखाय कनफारेन्सनि बागैथ' आं मा बुंबावनो माने बिथांमोना 10टा सार्केलजोंहाय बेबायदि BDC कनफारेन्स जादों आरो ओमफ्राय दा गोबां जायगानिफ्रायनो दंफैयो ओमफ्राय बेलेग स्टेटनिफ्रायबो मोनथाम स्टेटनिफ्राय दंफैयो आरो ओमफ्राय दा मोजां मोनदों आंबो बिराद गोजोननाय मोनदों मानो होनोब्ला गोबांथार साबसक्राइबारफोरबो लोगो मोनदों ओमफ्राय गोबाङानो जोंखौहाय केमेरायावल' नुयोमोन जाहैदों औ बर'नि अनगायै गोबांथार गुबुन गुबुन जाथिफोरबो दंफैयो आरो दा मिसिंनिफ्राय लानानै बेफोरबायदि आरो आदिबासि बेफोरबायदि दा गाबोननि गेजेराव जायफ्रा फैगोन नुफैगोन आरो ओमफ्राय आंनाव कमेन्ट फैबाय आं फरायनायसैलाय ओमफ्राय नै सानसुमा बरगयारि ब्लग होनदोंना आंबो सबायाव दं नोंनि खाथियाव फैदेरदोरा ब्रादार लाइभआव नायदोंला लाइभ होगासिनो दं नै जावायसोआ आंना नै लोगोफोर मबाइला आंनिबो सानसुमानो आइफन लायाखैलै लोगोफोर सामसुङानो माथो देन्जार सैमा खुबै जालायो दैमानि सोमजायो जोंनिबो माथो ना हमजालायो सामसुङानो एसे कुवालिटि मोजां मा लानांगौ ओरैबायदि मोजां आरोखि दाखालि मैदेर होसोनायाव अन्थायाव नांनानै माबाबावदोंसो ओमफ्राय फैदे सानसुमा बसुमतारी ओमफ्राय MD मा होनदों RT मोजां मोनो आदा नायनो अके थेंक इउ ब्रादार औ थेंक इउ ओमफ्राय मिलन बसुमतारी होनदों फिसालाया देरबाय माथो बा देरबायलै नै गोबां मानसिफोर नायना नै फिसालाया आंनि नै मोजां नायनानै लाखा देन्जारखालै बिफानि लाखाखै सयथिबो बिफा लालालाय ज' बन्दादा गोसोमसो जागौमोन बिफानि लाला ओरैनो हरा
गोबां मानसि नायनानै दं बे आंनि फिसाला दे लोगोफोर रियेलिटि आरोना फिसाला असे जोंनावलाय बुखा ओमफ्राय बिफाजों फिसालाजों बिदि क्लस खालामना लानांगौ गोथां खालामना लानो नाङा ना मोदोम गोथां खालामनो नाङा दा बिदि ओरैबादि बामलायनांगौ क्लस खालामनांगौ आरोखि ना ररा आरोना ह सेसलै बेनो फिसालाया आंनिया ना ओमफ्राय नानि सासे दंबायो ओमफ्राय बिफानि लायाखै बिमानि लादों बिमा गुफुर नालाय आं एसे गोसोम सावथाल बायदि बन्दादा कमेन्ट खालामदो दे ओमफ्राय मिलन बसुमतारी फिसालाखौ देखायबावबाय आं ओमफ्राय बिकास गेमिं हाय होनदों नै हेल' ब्रादार थेंक इउ बिकास गेमिं आंबो खृष्टान आदा अके थेंक इउ दे जोङो बर' हिसाबै थांनानै थानांगौ हारिया बयहाबो थायो औ माबाया धोरोमा बयहाबो मानसि हिसाबै थायो दा एक्सुवेलि जोङो हारि हिसाबैहाय थांनानै थानांगौ आरोना बर' हारि हिसाबैहाय धोरोमा जिखिया धोरोमाव थाया मानो खिन्थु एक्सुवेलि जोङो बुजिनो रोंनांगोन बर' जाथिया जाथि हिसाबै थांनानै थानांगौ आरोखि ना आं बेखौसो सानो आं मोनफ्रोमबो धोरोमफोरखौहाय मुगैया आरोना बियो नोंनि सायावसो दिपेन्ड होयो आरोना धोरोमनि सायाव गावबा गावनि सायावसो दिपेन्ड होयो आरोना जाय जेखौ मोजां मोनो धोरोम बेयाव थाबाय ओमफ्राय जोङो एक्सुवेलि बर' हिसाबै थांनानै थानो नांगौ आरोखि ओमफ्राय दे कमेन्ट खालामदो थाफा थाबनो सानसुमा बरगयारिया होनदों ब्लगानो गय जानो नामा ब्रादार थोदस आं गय जाथ'ले गोजांदों खाथियाव फै आंनि खाथियाव फै ओरैहाय दङ आं नैबेयावनो आंजोंहाय लोगो लाफैदो रा ब्रादार बोरै दं ओमफ्राय मोजां गेम्स मा होनो निजोम गेम्स मा होनो बाबुखौ देखायबावनोलै है नोंखौ नायनोल' नायोलै नै फिसाला रायो आंनि नै फिसाला देग्लायसो क्लास 6आव फरायगासिनो सेपस्टर इंलिस स्कुलावहाय बिदि आरो देरहांबाय देनांहाय दंस्लाय बिहामजो लायनांगौआ जारलाखालै खिन्थु बिफानि लायाखै दे बियो बिमानिसो लादों ओमफ्राय कमेन्ट खालामबावनो आरो नो सुफ्ले जानाय मानिनो गरनै दं बेयो ओमफ्राय मिलन बसुमतारी होनदों माला जोबगोन दा गाबोन जोबगोन गाबोन मोनायाव प्रग्रामा गाबोन जोबगोन ब्रादार ओमफ्राय फामे बसुमतारीनो बेसेबां क्लास जोंनिया बाबुआ सेम्पस्टर इंलिस स्कुलाव क्लास 6आव फरायगासिनो आरो देग्लाय 7 थांगोन ओरै फैदोलाय रा आफा नैबे जाहैबाय जोंनि एसटि दादानि फिसाला आं मा जायोमोनलाय बिसौ जाहैबाय रा नोङो ओमफ्राय दे कमेन्ट खालामनो हागोन दे दाफा दाबनो ओरैबायदि माबायाव दङ आङो दा फ्रियाव दंखायो आंनि लाइफआवबो नोंनि लाइफआवबो नै नुदों सानैजों समान नुगासिनो दामि नुनि माथो आफाना मबाइला बानै आंखौहाय बिहावसोनि लाइफआव नुगासिनो दङ नै एसके बड' ब्लग जावायसो सानाव बड'लेण्डसो होननायसोमोन नामालाय नै दा बियो बिहावसोनि चेनेल आरो लाइभ होगासिनो दं बेबो लाइभ होदों ओमफ्राय दङ नै फल'वार्सफ्रा 26 जन दं आंनावबो 43ल'खा नै दा गोबां फैदोंमोन थांफिनजोब्बाय कमेन्टखौनो हरा 140 बायदि फैदोंमोन थांलाय फैलाय जायो बिदिनो आप डाउन जाहैबाय दे कमेन्ट खालामदो ना लोगोफोर मा मानिफ्राय फैदों कमेन्ट खालामदो ना सोरबाफोर बेयाव साबस्क्राइबारफोर दंबा माने प्रग्रामाथ' जागासिनो दङ आं सिङाव हाबयाखिसै आरो रायदाव बसुमतारीया मा होनदों नै हाय मनजिल नार्जारि बहाथो दं ब्र' जोङो दङ जाहैबाय नै माबायावहाय बिडिसि कनफारेन्सआव दं आरो जोङो फैद' आनलायगोन ओमफ्राय बयबो कमेन्ट खालामनो हागोन दे लोगोफोर ओरैबायदि रायज्लायनो लुबैखादों आङो नोंथांमोनजोंहाय साजायनायफ्राथ' दानसै नै एसे नायदो स्लाइडनो आं दहननिफ्राय होगासिनो दंखायो नै बिराद मोजां आरोना बेबायदि नै ओरैबो दङ दै हिसाब सारा बानायदों नै ओमफ्राय नै बेबायदि आरोखि ओमफ्राय दलांफ्राबो बिराद मोजां साजायदों नोंथांमोना नुसनखाबाय जानांगौ आंनि चेनेलावनो ओमफ्राय बेजों लोगोसे जायफ्रा नुवाखै नायनो हागोन आरो दा बेफोरबायदि आरोखि
ओइ सेंग्राफोर नोंसोर ओंखाम जाबा आयै नै हाथाया गेजेराव बायखादो ने बाबु एरबा बोरैथो बाया सौफायदों सिफायदोंसो देनजारलै नोंसोर दे एसे बेरायलाबायदों ओमफ्राय थान्दा थान्दाबो गोजांलाय मोनलायलाङो आरोना ओमफ्राय नैबेयावहाय बिराद मोजां मोजां ना दोनलायदों मालायदों आरोना नै ओमफ्राय आफा बेरायखांबाय एसे बेरायबाय औ आंबो लाइभ होनो सानदों औ नोंथांनाव नायदो ओमफ्राय नै ओरै बिनानावमोना भलन्टियार ग्रुप ने बांद्रायला बुयो दा ने नानि नोंसोर औ खेंख्रा खुंख्रुला बुयो बिसोरो थिगैनो दङ औ आथिङाव फंसे होजालानोथ' गोजां बोथोराव सेसखा दा बेबायदि आरोखि आं दलाङाव फैलायबाय कमेन्ट खालामनो हागोन दे गोसोबायदि ओमफ्राय मा होनदोंनो बिस्वजित गयारि होनदों NLC नामा औ NLC नि ब्रादार ओरैबायदि गोजा नुखाबाय आंखौ नै आदा कलेन सिंगाराहाय फन खालामहरबाय नै ओइ आदा कलेन सिंगारा फन खालामहरबाय नै आदा कलेन सिंगार ओरैबायदि मोजां मोजां हारिनि मेथाइ बानायगासिनो दङ दा दानलांगोन ना सिलारि होनदोंना सुरासन हामारा सुरासन लरग'आलाय बहाय दंनो ओइ बिसोर क्लस लोगो खागोन आखायसो लरग' नङाब्लाथ' लरग' नङामोन ना बियो न'आव थांबा बेटारि जोबनानै मबाइला फाग्लासो मा एथ' गोजा जाखो आंलाय ओइ आफा बेयाव फैरा ओमफ्राय दे कमेन्ट होदे आं जिथुनाखि हारिनि थाखायहाय मेथाइ बानायगासिनो दङ जोंना आदा कलेन बिथाङा ओमफ्राय सफैगासिनो दंबावो आरो बिथांनि मेथाइआ ओरैबायदि मोजां हात थासिं आरोना बिखा बिख्लो गावफ्रुलांजोबनाय बायदिलाय दानगासिनो दङ आदा कलेना आं नोंथांमोननोहाय खोनासंहोखागोन दे ओमफ्राय मेथाइखौथ' आङो दहाय हरबाय जास्ट बियो मेथाइखौहाय सिफुं सोआखै माखासे सेरजा माखासे इन्सट्रुमेन्ट्सफोरनि मिउजिकखौ सोजोबाखै आरो ओरैनो जास्ट द्राम बिटजोंल' बानायदों फैगासिनो दं आरो जायनि फलावहाय मेलेरियानि बेमार खोन्दोंमोन मोनसे समाव सिलिंखार जालांनो हमबाय होननानै दा बियो आरोखि ओमफ्राय आं कमेन्ट होनोसैलाय दे ओमफ्राय बेवहाय होनदों मनजिल नार्जारिया अह बरिया नुथारदों मा होनदों मिसखौ जा मोजां नुखादों आदसा बेसे गयारि आलासिया माहानि आलासिया चेन्नाइनिफ्रायनोलै आंबो मोजां मिथिजोबलाय लाङाखै मानो होनना बुङोब्ला आलासिनि बागै आङो फार्स्ट भिडिअ लाबोदोंना सेन्ट्रेलनि भाइस प्रेसिडेन्ट मा होनो जोंना सारानो बिनि बागैहाय खोन्थाजोबखादों सिगांनि भिडिअआव थांना नायब्ला नुगोन आरोखि ना आंबो बावजोबमोन नालाय ओमफ्राय दानिया इलियास गयारि नोंथाङा नायफिननो हागोन आरोखि आंनि सिगांनि भिडिअआवहाय सार माबाया बिमलानो खोन्थाखानायखा ओमफ्राय बेजों लोगोसे मा होनदों बिनु ब्रह्म मा होनदोंनो मा जादों थारमाने बियो NLC नि BDC कनफारेन्स जादों हा 10टा सार्केलजोंहाय बिथांमोना 3 इयार्सनि गेजेराव खेबसे जायो आरो दा बियो चिरां जिल्लानि सिङाव थानाय खैला मैलानि एसे खोलाथिंजाय मोनसे जवाहरलाल नेहारु मिनि स्टेडियाम फुटबल गेलेग्रा फिल्ड दं बे फिल्डआवनो दा जागासिनो आरोना गोबां दङ गोजान गोजान जायगानिफ्राय फैदों आरो ओमफ्राय बेजों लोगोसे मिलन बसुमतारी अके बा गोजोन्थों गुड नाइट अके नाइट गुड नाइट ब्रादार थेंक इउ ओमफ्राय मा होनदों दिङा ब्लग आदा होनदों नै थेंक इउ दिङा ब्लग लाइक डन अके थेंक इउ अके लाइक डन लाबो जागोन ओमफ्राय आंनि चेनेलखौबो चेक खालामना नायगोन दे आं सापर्ट खालामना हरगोन थेंक इउ मिनिबायबो माबाबो सोमदोन दैमारि माथो मा गलाबदों फुख्रिनि माने आं माने लाइट गोजायावसो दंलै ओरैबायदि जोंखाबाय ओमफ्राय दा कमेन्ट खालामबाय थानो हागोन आरो जायफ्रा कमेन्ट खालामो गोसो गाहायाव सोरबा सेल्फि लालागासिनो नै बिदि आरो ओमफ्राय बेनो मोजां आदा थेंक इउ बिनु ब्रह्म गोजोननाय थाबाय फ्रम अबेनिफ्राय बिनु ब्रादार ना सिस्टार जाखो माइनिफ्राय हरदों एसे कमेन्ट रिप्लाइ खालामहरदो ओइ नानि ओरै फैबा मा गामि नोंसिना नानि दैमुगुरि बोरैजोंमोनलाय आदसा ओमफ्राय नोंबो थाफैदों मा क्लास फरायखो 1 आदसा मा स्कुलाव आदसा मोजां फराय दे
दे ओरै दंबावो नै नानि सासे नोंलाय बेसेबां क्लास दे मोजां फराय दे दे थांदो थांनानै दे ओमफ्राय बेफोरबायदि गोरलै गोरलै माबाफ्रा बिराद इन्टारेस्टिं जायो आरोना बे टाइमावहाय खुनु गोजांनाय मिथिया ओंखामबो उखै रोङा इदिया गेलेगोमालाबायनानै थायो आरोखि ना दा मोजां मोनो आङो ओमफ्राय बेजों लोगोसे मा होनदों मनजिल नार्जारिया मा नाम र' आलासिया होद आं बावबायलै बोरैमोनथाय ब्रादार आङो सिगाङाव भिडिअ होदोंमोन मोनसे दाख्लैहाय सुक्रुबारावनो होदोंमोन आङो सुक्रुबार ना बिस्थिबारावनो होदोंमोन आङो नायनो हागोन आरो सिगांनि भिडिअ चेक खालामनानैहाय अब्लानो मिथिगोन ओमफ्राय पंकज देनि ओमफ्राय आं फरायनि दे कमेन्टखौ नायलांगासिनो हागोन मायाव दं ब्र' आदै फ्रम पाठशाला थेंक इउ पाठशालानिफ्राय लाइभआव फैनायनि थाखायहाय आङो दं जाहैबाय खैला मैला बाजारनि खोलाहाथिंजाय थानाय मोनसे जवाहरलाल नेहरु मिनि स्टेडियाम फिल्डआव दा बेयाव दं आरोखि ना ओमफ्राय बेजों लोगोसे मा होनदों अमर सिं दिनै मा प्रग्राम आदा प्रग्रामा माने NLC नि BDC कनफारेन्स जागासिनो आरोना दा बेबायदि आरोखि ओमफ्राय नांला बांसा चेनेलनोलै मोजांथार माथो साजायनायाखौथ' बुंनानै फोजोबनो हाया ओरैबायदि मोजां डेक'रेसन खालामदों आरोना बिथांमोननि दिनैहाय बिथांमोननि बे माबायावहाय डेक'रेसन खालामनायाखौ बासिनो हाया आरो देग्लायनि बोसोरनिखौ ओमफ्राय बेजों लोगोसे मा होनदोंनो मनजिल नार्जारि अके दे दाहाय नायगोन दे दा चेक खालामना नायलानो जाबाय आलासिया अबेनि होमब्लानो मिथिगोन आरोना आं माने सार माबानाव बिमलनाव सोंखादों बियो माने सेन्ट्रेलनि माबा आरोना भाइस प्रेसिडेन्ट आरो दा बेबायदि आरो दा जुनास बरगयारि होनदों नै आन्ध्रा प्रदेशनिफ्राय नायदों आं अके थेंक इउ ब्रादार आन्ध्रा प्रदेशनिफ्राय हरनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ब्रादार नोंथांमोननि सापर्टनि दारैनो जोंबो माने गोसोआव मोजां मोनो थेंक इउ ब्रादार आन्ध्रा प्रदेशआव दासान्दि हाल साल माबायदि एसे कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरदो ब्रादार ओमफ्राय मनजिल नार्जारि गाबोन थांगौमोनलै गिर्जा हाबनो फै आंखौबो लोगो मोनफैखागोन बेयावनो माने जोंथ' बेयावनो थाखागोन नालाय बेरायलाबायखागोन गोबां गोजान जायगानिफ्राय दंफैयो ओरैबायदि मोजां आरो ओमफ्राय होनदों प्रमेस्वर बसुमतारिनो हाय भाइ नै लाइभआव दङरा बहाय थांखो र' दे आं फरायफिननोसै दे लोगोफोर कमेन्टआ बारलायलाङो दे होनब्लाबो आं बारलांहोआ प्रमेस्वर बसुमतारि हाय भाइ हाउ आर इउ आइ एम फाइन ब्रादार आइ एम फाइन ओमफ्राय बेजों लोगोसे मा होनदोंनो सोमदोन दैमारिया मा होनदों आलासिखौ खोन्थाहर ब्र' आलासिया चेन्नाइनिनोलै ब्रादार ओमफ्राय एक्जेक्टलि माने आं नामजों बिनि माबाखौ बावबाय आरोना डिटेल्स गासैखौबो आङो दाख्लै बिस्थिबाराव भिडिअ होदों आरोना BDC कनफारेन्स होननानैहाय ओमफ्राय एसे आंनि सिगांनि भिडिअ हाबना नायफिनलाय थारमाने आङो बिथांमोननिनो भाइस प्रेसिडेन्टजोंहायनो एसे कन्टेन्ट लादों नालाय दा बे प्रग्रामनि बागै चिफ गेस्टआ सोर एबा बे प्रग्रामाखौ माबायदि खुंजानाय जादों गासैखौबो आङो फार्स्ट टाइमावहाय भिडिअ लाबोखादों आरोना एसे निउस टाइप दा बेखौ नायहैनो हागोन आरोखि ओमफ्राय कमेन्टखौ नायगासिनो नायनि दे दनजित बसुमतारि मा होनदों उनखैबा देखायलाय आदा देखायगोन उनथिंजाय थारमाने नै ओरैहाय बिराद मोजां माबा खालामदों आरोना नै नायदो ओमफ्राय नै बैथिंजाय गोबां मोजां डेक'रेसन खालामनानै दोनदों दै नैबेजोंबो ओरैबो बिराद मोजां ओमफ्राय नै बेयावबो आइ लाभ BDC ओमफ्राय नै बेयावहाय दलां मोननै बानायदों नै नायदो नै बेफोरबायदि आरोखि ओमफ्राय नै ओरैहाय भलन्टियार बिनानावमोना थांलाय फैलाय जागासिनो ओमफ्राय नै बेयावहाय ना दोनदों ओमफ्राय नै बैथिंजाय गोजाननिफ्राय फैनाय आरो बिराद दंफैयो ओमफ्राय जोंना नै बिहावसोआ रिल्स बानायगासिनो दङ थांलाय फैलाय दा बेबायदि आरोखि ना ओमफ्राय आं कमेन्टखौ नायफिननोसैलाय ओमफ्राय र'
बबेसिम बारलांखोमोन गाज्रि दामोन दे बारलांदोंबा कमेन्टआ बारदोंबा रागा जोंनो नाङा दे लोगोफोर मानो होनबा आं माने बेक साइडजों देखायदोंमोन नालाय ओमफ्राय दा आं फरायफिननो नागिरबाय आरोना ओमफ्राय र' मनजिल ओमफ्राय सोमदोन ओमफ्राय जनास बरगयारि मोजां आदा औ थेंक इउ ब्रादार आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय ओमफ्राय बसन्त बर' हाय आदा मा खबर फ्रम कर्नाटका अके थेंक इउ ब्रादार कर्नाटकानिफ्राय लाइफआव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच ब्रादारनिसिम गोजोननाय थाबाय ओमफ्राय माब्रै दङ ब्रादार बसन्त बर' ओमफ्राय DNZY बरिया आदा होनदों थेंक इउ आंनि लाइफआवहाय फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय सोगोम दैमारि होनदों अके ब्र' होनदों अके ओमफ्राय दा बेबायदि आरोखि ओमफ्राय नै ओरैहाय दङ आफा बेनिबो चेनेल दङ दे आफाने नै खोन्थाहरदो गोजान नुथारदों नैलाय बे मा लायना गोजाना आंनाबो चेनेल दङ नोंथांमोना नैबे बिजामादै माबानि SK नि भिडिअ नुबानो नायबानो माब्लाबा नुगोन आरोखि बिसोरजोंनो भिडिअ लाफानाय अफिसियेल सेफ चेनेल दङ आरो नोंथांमोना थांनानै साबस्क्राइब खालामनाय जाबाय सापर्ट खालाम बर'जों बर' ना ओमफ्राय बियो आंनि बिहावसो दे ओमफ्राय रियेल एखेखौनो होनदों आरोखि मानो होनब्ला आंनि मिसेसनिफ्राय निस न'नि दे मालाय नङा दा बिहावसो जायो आरोखि ना आङो ओमफ्राय सासे दंबावो बैथिंजाय थांदों आरो बियो ओमफ्राय अके ब्र होनदों नालाय मा होनदों दनजित बसुमतारी आदा एसे जायगाफोरखौ देखायलाय नायनो एक्साइटेड ना दे आं देखायगासिनो दं ओरै दङ नै ब्रा रिनाहरा लासिबायलै लोगोखौ लोगो मोनदोंमोन आं माबा फिल्मावहाय दङ बिथाङा बारहुंखानि थैयाव बारहुंखानि थै ना मामोनलाय फैलानि लोगो फैदोंमोन लाजिबाय एसे जायगाखौ दिन्थिनो होन्दों नालाय ओमफ्राय आं देखायजोबनो हानाय नङा दे थेवबो आफा एसे नायनोलै नै फल'वार्सफ्रा आफा फैना फैलाय ससेलाय आया मोजां दङाहैबाय दान्दायखौसो ओमफ्राय अके आदा नायनो नागिरबायला आं देखायनो फैदो आफा ओरै जायगाफोर नायनायनोलै ओरै एसे मालाबायदो सार जायगाखौ नायनो बिदों नै ना लाइटसो दंखायो जायगायाव दा नै नायदो आं एसे देखायलाबायनि ओरै सारमोनखौ लोगो मोनदों आरो एसे सारमोन दं आंनिनो सारमोन आंनिनो टिचारमोन आरोना साइन्स टिचारमोन सारा दा लोगो मोनदों ओमफ्राय जोंनि दासिमबो टिचारावनो दंगासिनो ओमफ्राय सारमोनखौ लोगो मोनोब्ला बिराद मोजां मोनो आरो मानो होनोब्ला बिथांमोना जोंखौहाय ओरैबायदि थुले फोरोंबोबाय दा गोजोननाय मोनो आरो बिराद अके आदा होनदों हसे दा नायदो दे आं एसे दिन्थिजेननोसै नै बेफोरो ओरैबायदि मोजां साजायदों ओमफ्राय नैबे गेटना नैबैनो हनै बेफोरो ओरै एसे नायदो दे आं देखायनोसै दिनैनि आलासिया माने बोरैबामोन आरोना हिनजावसो आलासिया दिनैनिया मेन स्पिकार नङा आरोना बङाइगाव डिसिसन कनफारेन्स 2024 दिनै आरोहाय सार्केल आन्डार बङाइगाव सार्केल ओरै फैदो आफा इजों ओमफ्राय नैबेयावहाय मोजां बुस्थु बानायनानै दोनदों नायनो बिबायला होनोसै दे खोमसिब्लाबो आं एसे देखायनोसै दे नैबे गेट जाहैबाय दे नायदो नै बिराद मोजां बानायदों गेटखौबो ओमफ्राय नैबेहाय माखासे माबा बानायदों आं देखायनि दा लाइभखौ फरायफिनगोन आं कमेन्टखौ दे ओमफ्राय एसे नायनो बिदों नालाय उफाय गैया नायनो बिदियावहाय देखायनांगौ गोनां जायोना नै दा बियो बेयावहाय बेफोरबायदि बानायदों आरो माने बियो आरारात हाजो जाहैबाय नै आं सिङाव हाबहैले दे जेखिजाया नैबे साइडनि डेक'रेसन खालामनायफोरखौल'
साजायनायफोरखौल' नै बियो जाहैबाय मोनसे नाव आरोखि ना बेखौहाय मोनसे समावहाय नहनि आमोलावहाय संसारखौ इसोरा खेबसे दैबानाजों फोजोबदोंमोन नालाय ओमफ्राय दा अनलि बे समावहाय मानसिया पापजों परिकल्पना जाजोबदोंमोन आरोना पापजों गोदोजोबदोंमोन जाहैदों नहनि आमोलाव गोथार बिजाबफ्राव गोथार बाइबेलफ्राव दङ आरोखि ओमफ्राय नैबे नहनि न'खराल' अनलि बासायजादों आरोखि ओमफ्राय दा बे नावा बुहुमनि गेजेराव सबसे जौसिन हाजोआनो आरारात हाजो जाहैदों ओमफ्राय दा बेयावहाय माने थाबथानानै थाफैदों आरो बे नावा बेखौनो बानायदों आरोखि बेयावहाय दा हिस्ट'रि हिसाबै बानायदों आरो कमेन्ट खालामोला खालामनो हागोन फैदा ओमफ्राय बै थिंजाय दंबावो दे माखासे गोबांथार माबा बे बानायनानै दोनदों जो ये संसार का पूरा मैंने जो कमाया है या ये संसार में पूरी जो चीज है उससे नहीं मिल सकती ऐसी शांति मेरे जीवन में है ये बेटी मुंबई नेक्स्ट मुंबई 4th नंबर I have joy unspeakable. मिनिया बर' आलाय नामा मिनिया बर'आ न'आव थांबायमोनलै ओमफ्राय फैखोना फैदिया शब्द नहीं है देखो भी मुंबई 8 पिथर 880 now 180 now ini udah मुंबई नम फर्स्ट नंबर प्रग्रामा जागासिनो दे I have divine love that never fails. Ishani online doang now, je online angko nagar karnai nanga. ईश्वर का प्रेम है मेरे पास 1 कोरिन्थियन 13:8 बेखौ जोङो मोनबाय 6 नाम्बाराव बुंबाय ओमफ्राय बसन्त बर'हाय आदा मा खबर फ्रम कर्नाटका अके थेंक इउ ब्रादार कर्नाटकानिफ्राय हरनायनि थाखाय नै बेयावहाय दङ ना बायदिसिना दं सिङावहाय नुनायब्ला बेफोरो ना आरो I have healthy happy obedient children मेरा जो बच्चे हैं वो बहुत ही हैप्पी है खुश हैं दा बेफोरबायदि आरो बहुत ही बात मानने वाले हैं ओबीडियंस और दा निश्चय नुबाय नोंथांमोना दा कमेन्ट खालामफिननो हासिगोन दे उसके बाद 8वां में उसने बोला I have true loyal friends मेरे बहुत अच्छे दोस्त हैं कभी नहीं ठगने वाले दोस्त ये हमें कहाँ मिलती है Proverbs 18:24 उसके बाद 9 में बोला I have songs in the night मानि मीटिं आदा ओ मीटिं नङा माने कन्फारेन्स जादों ब्रादार माने बीडीसी कन्फारेन्स आरोना एनएलसी निफ्राय ये हमें कहाँ कन्फारेन्स जादों गीतमाला 42 आंनि जिउआव गोबां गीतफोर दङ बेखौ जोङो बहा मोनो गीतमालानि 42 आव बिनि उनाव 10 नाम्बाराव बेयाव बुंबाय आंहा I have a crown of life आंहा ओमफ्राय ओरैबायदि थान्दा ना थान्दा बोथोर ओमफ्राय दा जास्ट नोंथांमोनजों लाइभआव थालायबाय ओमफ्राय जों थांफिननायसैलाय दलांजों आरोना नै गेटफ्रा थाबोजोब्बाय नै बिहावजोआबो फैबाय फिसालाबो फैबाय नै मेरा सेवियर है एक मुझे बचाने वाला जीसस क्राइस्ट जो मुझे सब कुछ देता है ओइ आफा ओरै दलांजों थांफिननोसै 4:19 para que me action तो सुनते हुए कहा सचमुच आप बेसेबां फैखो ओमफ्राय सोरबाफोर चेनेलाव गोदानब्ला मावना होदो माथो मोखां नायबावखो अनोला दिनै थोनबायलै आं मथा मथि मोजां मोननायखायसो फैखायो नङा होमबा ओमफ्राय दे बयबो फैफिनदोलायरा लोगोफोर लाइभआवहाय ओमफ्राय मा होनदों दनजित बसुमतारिया मा होनदों आदा दोमै सेंग्रा सोर फैगोन मा होनदों आदा दिनै मा होनदों दिनै सेंग्रा सोर फैगोन अ सोर जानोलै आं नोंबा मा सोंहरग्रा ब्रादार आं बारा बुजिस्लाबलाय लाङाखिसै दे ओमफ्राय कमेन्टखौ नायबावनि दे बसन्त बर' अके आदा फ्रम कर्नाटका थेंक इउ ब्रादार कर्नाटकानिफ्राय आंनावहाय लाइभआव जइन जाफैनो थाखाय
बि पार्सनेल इनफरमेसन हेल' होनदों नै हेल' ब्रादार थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय कमेन्ट खालामनो थाबनो ओमफ्राय आर.एन. मुसाहारि माथो नोंलाय गिर्जायावनो हाबाखैनो हाबाखैरा हनोलाय नोमा माबा नुगासिनो दं बैलाय हनै कमेन्ट हरदों नोमाया नोरै दङ आंनिया बिहावसो ओमफ्राय नोरै दङ जोंनिया बिहावसो बङाइगाव नुबा दंफैयो दा बायराम खोनाखायोलै माबायदि साजायदों बिथांमोना नै हनै नोमारै माबायदि नुयो माबा बेखौबो नुगासिनो दं नोंथांमोना गासैखौबो नायबानो होद थांथ'वालै ओरैहाय दं नै बे फिसालालै इयो आंनि ओमफ्राय बे आर.एन. मुसाहारिया आंनि मिसेस दे लोगोफोर आर.एन. मुसाहारिया फेसबुक पेज दङ आर.एन. मुसाहारिया इउटुब चेनेल दंखायो सापर्ट खालामहैनो हागोन बि बसुमतारी हेल' ब्रादार नोलै फैदो नायला फैदो दे आंजों लाइफआव बि बसुमतारी नोंलाय मथि दं ओमफ्राय दनजित बसुमतारी होनदों गयिं मा फैगोन ना फैया फैगोन गाबोन बिटुएल बसुमतारीया मोजां सालाय मा होनदों मोजां मा ओंख्रि जाखो गिर्जा स्टिला जेसमि मा ओंख्रि जाखो गिर्जा दसे आइसो बिखुनजो दा जेसमिया बिखुनजो दा ना सोर स्कलारशिपसो नागिरदों ओमफ्राय बसुमतारीया मा होनदों नानि गोरलै गेलेफैदों आरोना एरै थांबाय हनै जोंजों खाबु देरदों ओमफ्राय आफा नैबे मै होना दे मै होयो मा मोजां साजायथारदों ओमफ्राय नोंलाय महायथो थाखो फैलायो बेखौ स'आव हरफिननोसै बेखौ स'आव हरफिननोसै मा बे जेसमिया सोरमोन जानोलाय नायदो आंलाय नों नायनायखाय बेखौ हरफिननायसै दे होदो बोरैबा थांबायलै इन्ट्र' नायदोंना मामोनलाय ओमफ्राय बङाइगाव बिटुएल कनफारेन्स साजायनायखौ मोजां साजायदों ने नोंलाय महायथो थांखो फैलायलायो मा होनो नों गब्ला थांबाय नायलै जोंना मिनिया ब्रादारनि माबा भिडिअ नायगासिनो आरो नै ओमफ्राय जोंना आंखौबो नुदों नामा रानिं दङ थाबायनायालाय महायथो जि खेबस्लाबनायलाय लोगोफोर दे कमेन्ट खालामसाय ओमफ्राय आरो मुसाहारिया बिदिजोंलाय बोरै जानांगौ जाखो दे गिर्जायाव दसे दे बोन खोनाखादों ने खोनादों बिराद मोजां स्रांनो कमेन्ट खालामहरदो आरो रायज्लायदिनि नोंथांमोनजों ने दसे आइयासो आइयालाय हिनजावा कमेन्ट खालामहरदों ए न'आव हाबैनो थिनदों दसे बोन खोनाखादों ना ने खोनादों बाबुआबो नोंलाय माजोंथ' फैदों साइकेला सिनिथोमा आंजों थांफादो ओमफ्राय बेंगालर फैबाय आं है नंगौ नाङारा थांबाय मा बेंगालराव नंगौ नाङा जाखोलै थगायदोंला फाग्लाङालै दे कमेन्ट खालामफिनदोलाय लोगोफोर बैयाव गोजौआव थाहैनोसैलाय एसे आदसा 18 मा दं मा बेयाव थाला देन्जार गोजाबा नुखायनाय मानसिखौनो दे कमेन्ट खालामदो लोगोफोर दाने थाबनो गोजायाव फैबाय जों लालमहनावहाय जिरायहैदो थां आरामसे जिरायजायो आं बिदि थाबायदों आरोखि थोबसिलाय महायथो बिदि थाबायबो आंलाय बेखौ खिथोन लाबावदो आरोखि दे कमेन्ट खालामदो लोगोफोर मा होनदों दानियेल बसुमतारीनि मानि मिथिं आदा
मिथिङा माबासो ब्रादार हा NLC निफ्राय BDC कनफारेन्स जादों आरोना 10टा सार्केलजों माने 3 इयार्सजों जाय जाहैदों बिदियाना ओइ बोरायनो ओंखाम जाला दा ओइ नोंसोर जादो नानिजों नोंजों राननानै जादो जों दा इयाव जालांसै बाबुजों आंजों नाया आंनि बाहागा जाजोबदो आंनि बाहागाखौ दादोनसै जाजोबदो ओमफ्राय नैयाव मोनसे सेल्फि पइन्ट दं दावलांदोलै आफा बेरायदिनि आइया दै माथो खांग्रां जालायो माथो जायगायालाय बिराद मोजांथार माथो ओमफ्राय दे कमेन्ट खालामदो दानिया गोसोबायदि होस माथो गोसोमसो नुयोलै आफा ओमफ्राय मा होनदों नै कमेन्टखौ फरायनोसै आं लाइटआ मोजां नुवाखै गोजा जादों दे होमब्लाबो कमेन्टखौ फरायनोसै नार्जारि जोंबो गाबोन खोनासंनो थांगोन सफैनाय आरो खोनासंनाय साफ्रोमबो इसोरनि बोर गोनां जाथों थेंक इउ ब्रादारनिसिम निस्सय बोर गोनां जाथों दा फैनो हागोन आरो ओमफ्राय दे सोर दङ लाइभआवहाय थांब्ला जोब्बाय माथो ना उन्दुला जोबखो जाखो उन्दुला जोब्बाय ना माबाय जाखो लोगोफोर एसे आदा कलेना कल खालामदोंमोनलै आंनावहाय दा हरफिनाङासै ओमफ्राय लोगोफोर लाइभआथ' गोबावैनो जाबाय आं दोननोसैसो नामाथाय आं 40 मिनिट थानायसै आरोना कमेन्ट खालामनो हागोन दे गोबां गेलेनानै ईश्वरनी बादशाह ये है हमारा दे कमेन्ट खालामलाबावदो सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलखौ सापर्ट खालामनानै होनो हागोन लोगोफोर बैयो नालेर नै इसोरखौहाय नैबे नालेर इयो बैयो अजेन अजेन रन्जेन ओरै फैथ'रा ओरैबायदि गुसुखाय जों इयावनो जिरायबाय आरो नै आरामनो नै गोलैगोन आयो बिदि दाखालाबाय हान्थुदो लागोन गाबोन सानसेमानि दंबावो प्रग्रामा गाबोनसो सबसे बेस्ट डेटसिन जागोन मानसिया उरसिलायनो हायि जागोन गाबोन माने गाबोन रबिबार नालाय गाबोन बिराद गिदिर जागोन आरो प्रग्रामा सबसे बेस्ट गाबोन उरसिलायनो हायि जागोन मानसिया ओमफ्राय नायबायल' थाबाय कमेन्ट खालामलानो हागोन दे सोरबाफोर कमेन्ट खालामबावनो गोसोब्ला ओमफ्राय माबाफोर मिथिनो गोसो जादोंब्ला कमेन्ट खालामनो हागोन फासस' बिसमोन दा दहाय आं नुनाया दा बेसेबां जाखो ने बेसेबां फैलिदों जाबाय 22मोन आजोन फैदों ससेयावनो नै नोंना फिसाजोआ थांनो गाबगासिनो हाब दानिया आंनि फिसाजोआबो फैनोसै गाबगासिनो बावनो गाबोन फैदो दे गाबोन फैदो मामि गाबोन फुंनिफ्रायनो फैखा दालाय मोनाबाय जोंबो थांखानायसै नै गाबोन फै नानिया फैनो नागिरगासिनो दङ गाबोन फैदो गाबोन फै गाबोन बेरायनो फुङाव फैदे फुङावनो गाबोन फैदे मामि दे माने फिसाजोआबो एसे गिदिरसै नालाय आंना क्लास 3 आव फरायगासिनो दङ बाबु सासे नानि सासे दा फैनो नागिरदों आरोना ओमफ्राय लोगोफोर कमेन्ट खालामनो हागोन दे बेटारियाबो बारा गैखालायलै आंना 18-16% नै थेवबो 40 मिनिट ग्रोब थाखानायसै आङो 40 मिनिट 1 घन्टानि खाथियाव आरोना
नै सोरबा फट' लालागासिनो नै फैलाबायलै माखासे मानसिफ्रा नै बेयावनो बिराद मोजां नालाय सेल्फि पइन्ट नै ओरैबो फैलाबाय नै अयथासार गुसु ना खाख्लुबनाङासैलै गोजांबाय बिदि खाख्लुबबाय आं नै गोजाङोना बांद्रायबो खेला खालामजाया बैयावनि ना मै थायोरा सिङावसो हाबना थायो नामा नायालाय बेयाव ना दोनदों दे मोजां मोजांनो नै बेयावहाय माबेसे दंथाय गोबाङैनो दंलै माथो नायालाय दे नायनि दे ओरैफाय ओइ लाव नै गिदिरनो नै ना नै लाय नै आयु नै नाया आयु नोंनि जोङाखैनो थसा इलाय नै मैथे थांजोबखो नालाय बे सिङावनो दं लोगोफोर आं लाइभखौ बेयावनो दोनथ'नाय जाहैबाय दे रायथोंसै गाबोनहाय माबानोसै ओमफ्राय आं लाइभखौबो दोनथ'खानायसै बेटारि गैले दे दा टर्च सुनांगौ मानांगौ आंहा मबाइलाखौ सोमबाय आइफन दा गारसोमदो दे नै जोंनि फंबाया मबाइलाखौ सोमना थिखादों नै आयु र' आं बेग मा होनिरा र' दे सोमदो दे गारसोमखारा खोख्लै हखा मानोथो आइफन जादों औ इलाय मानोथो आइफन इलाय औ आइफनाव ओरैनो फैसा नङाथ' जायाना इलाय सोमजायोरा जेबो नङा आइफनसो नालाय इलाय नै नुदों दा लोगोफोर आइफना फिसालाबो बेसेबां पावार दं फाग्लाखा आंनिबो सोमजायो औ जाथ'बाय फाग्लासो आंनि सामसुंसोलै ओमफ्राय आं लाइमाखौ दोनथ'नोसैलै लोगोफोर गोजोननाय थाबाय बेयावनो बाय बाय दे गुड नाइट अल सानै दंबावोमोन दोनबाय दे